बेनि बेलायाव माबा मोनसे बुंनाय माने बेरे बासाखौ बुफ्रुनानै लानाय बेखायनो आं बाथ्राखौ नैबेरैसो बुंगोन हमना ला न'खरसेनि असे बिदा फंबाय बे न'खरसेनि असे बिदा फंबाया माबा मोनसे फिसा जाहोनखौ लानानै नांलाय खमलाय जादों दा फिसा नांलाय खमलायखौ लानानै जुदि बिसोर बिदा फंबाया दुब्लि बारियाव थांनानै होसिखाव जुदि नांलायोब्ला होसिखाव जुदि बुलायलायोब्ला बेखौ नुग्राया खोनाग्राया गामिनि मानसिफ्रा बा गुबुना बेखौ गाज्रि मोनगोन दा बेखायनो बे फिसा जेंनाखौ न'आवनो जुदि मोजाङै रायलायनानै लायोब्ला जानो हागौ बे जेंनाखौ रावबो खोनानाय नङा गुबुना नुनाय नङा मोजाङैनो फोसाबजागोन दा दिनै बिसायाबो मोनसे न'खर दा बे न'खर हिसाबै न'खरनि ज' लोगो नांनानै न'खरावनो जुदि मोजां सावरायलायोबा जानो हागौ जोंनि जेंनाफ्रा जोबगोन नाथाय बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला नंगौ दुब्लि बारियाव थांनानै होख्रावनो बयहाबो मोन्थाय दङ बेवहाय रावाबो हेंथा गैया नाथाय बिदि होननानै दुब्लि बारिखौ जुदि होख्रावग्रानि जुदि फोथार बानायोब्ला जानो हागौ खोनाग्रा नुग्रा आरो समाजाव गाज्रि बारहावा बावगोन बेखायनो आं खावलायगोन गासै महरगिरि बिथांमोनखौ जोङो गोसोखौ हमथानांगौ रावबो गेदेर नङा रावबो उन्दै नङा रावबो गोरोंसिन नङा रावबो गोरासिन नङा जों गासिबो एखे जों गासिबो न'खरसेनि मानसि जोङो ज' रायलायनानै ज' थांखि लानानै ज' जानानै जों खामानिखौ मावलायनांगौ नाथाय जुदि बिदि जायाब्ला जोंनि थांखि जोंनि समाज गासैबो गुबुंले जागोन बेखायनो आंनि गुरै खावलायनाय जायखिजाया माबा मोनसे जेंना जायोब्ला जेंनाया जाखायो जों बेखौ ज' जानानै सावरायनांगौ गोरोबलायनांगौ बेसो आंनि खावलायनाय